हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव हेल्थ डिपार्टमेन्टनि बोरै एप्लाइ खालामो मबाइलाव अनलाइन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा डाइरेक्ट आं पेजाव फैखाबाय बेनिफ्राय नोंथांमोना निउआव थुनांगौ निउआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन अब्लासो एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो दा जेबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ गोनांथि गैया अनलि फट' आरो साइन नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ दा बेखायनो जायफ्रा मबाइल एप्लाइ खालामनो सानदों डेस्कटप साइट खालामना ला अब्ला साबसिन जायो खामानि मावनो एबा अनलाइन खालामनो दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेयाव 8 फार्स्टनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 4 आव बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा आन्दायगोन नङाब्ला दा बोरै खालामो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट्स एन्ड साबस्क्राइब खालामदो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों एप्लाइनि लास्ट डेट दा 18 फेब्रुवारिसिम थागोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनोबा इमेल आइडि थाथारनांगोन अब्लासो एप्लाइआ जागोन नङाबा जानाय नङा दा इमेल आइडिखौ जायखिजाया होनो हायो नोंथांमोननि जायखिजाया नोंथांमोना न'निखौबो होनो हागोन गैयाबा दा बेखौ दोनथ'नानै फट' साइजआ नोंथांमोना मा खालामनांगौ बेनो जाबाय स्केन खालामनानै 50 केबिसिमल' आपल'ड खालामनो हागोन बेनिफ्राय सिगनेचारा नोंथांमोना 30 केबिसिम आपल'ड खालामनो हागोन मेक्सिमाम दा बेखौ जिपिजि एबा जिपिएजि गासैबो एक्सेप्ट जायो बेयाव मोननै दङ दा बेखौ नायै नोंथांमोना खालामदो स्केन खालामनानै अनलि फट' आरो सिगनेचार आपल'ड खालामनांगौ डकुमेन्ट जेबो खालामनाङा नाथाय माखासे डाटाखौ नांगोन जेरै नोङो माब्ला पास जादोंमोन आरो पार्सेन्ट बेसेबां मोन्दोंमोन बेखौल' नांगौ थ' बेनिफ्राय पिक्सेल हाइट वेटखौ नोंथांमोना नायना लादो फट'ग्राफनि दङ बेनिफ्राय सिगनेचार दङ बेखौ गोरोबहोनानै नोंथांमोना फट' रिडिउस मोनसे एप्स दङ बेखौ डाउनल'ड खालामना लाबानो जाबाय बेयावनो फट'खौ नोंथांमोना मिलायनानै बेबायदि केबि खालामनो हायो थ' नोंथांमोना फट' रिडिउस मोनसे एप्स दङ आं बेखौ नोंथांमोननि लिंकखौ होना होदों डिसक्रिपसनाव चेक खालामनानै प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै जोङो फट'खौ मिलायनानै जोङो साबमिट खालामनो हायो आरो नोंथांमोना मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो आरो फाइनाल साबमिट खालामोबा थ' नोंथांमोना लास्टआव इडिट खालामनो हानाय नङा बेखायनो नायै हयै नोंथांमोना मोजां नायनानै लास्टआवसो फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय दानिया नोंथांमोना नेक्स्ट थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्टआव थांगोन बेनिफ्राय टल फ्रि नाम्बार दङ कन्टेक्ट खालामनानै रायज्लायहरनो हागोन दायो फैबाय आङो नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना सार्टिफिकेटआव जेरै नाम दङ आं जेरै बड' जब इनफो लिरदों बेबायदि लिरबानो जाबाय बेनिफ्राय फादार्स नेम गार्जेन नेमखौ नोंथांमोना लिरना होदो बेनिफ्राय मादार्स नेमखौ लिरना होदो बेनिफ्राय बार्थडे नोंथांमोना केलेन्डाराव थुनाय लोगो लोगो बक्सआव केलेन्डार ओंखारगोन बेयाव थुदो बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो एड्रेसखौ नोंथांमोना फार्स्टआव गामिखौ होदो सेकेन्डआव पस्ट अफिस थार्डआवहाय पिएस बेनिफ्राय सिटिआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना उदालगुरि जायखिजाया मा डिस्ट्रिक्ट बेखौ होदो पिन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होनानै सेन्ड अटिपि मोनसे अपसन मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन मोनब्रै आरो बेखौ होनाय लोगो लोगो कड नाम्बारखौ होनानै भेरिफाइ खालामनांगौ अब्लानो भेरिफाइड जागोन थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माखासे मबाइल नाम्बार होनो हायो बेनिफ्राय ब्लेकमेल नोंथांमोना फेस माखासे दङबा होनो हागोन बेखौ नायनाय होबानो जाबाय दानिया रिजार्भेसन दङ नोंथांमोना रिजार्भेसनखौहाय एसटिपि जायखिजाया होनो हागोन फिजिकेलि हेन्डिकेप दङबा नोंथांमोना येस होनानै बेयाव सेलेक्ट खालामनांगौ बेसेबां पार्सेन्ट दं नोंथांमोना होबानो जाबाय थ' बेखौ रोंखागोन जास्ट नोंथांमोना बेखौ रोंगोन आरो बेनिफ्राय दानिया जोंहा पारमानेन्टखौ जों येस होदो रेजिडेन्टआ आसामनि येस जागोन बेनिफ्राय दानिया एप्लाइ प्रसेस दा फार्स्टआव दं अपसना DME बेयाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओंखारबाय थागोन दा जों ग्रेड 3 आव एप्लाइ खालामगोन बा येस थुदो बेनिफ्राय टेक्निकेल नन टेक्निकेल अपसन दङ नोंथांमोना जेराव एप्लाइ खालामगोन बेयावनो नायै थुबानो जाबाय दा जोङो टेक्निकेलाव थुनाय लोगो लोगो माखासे टाइम लागोन माखासे पस्टआ बेयाव श' जानो एसे टाइम लायो लडिं जायो बेनिफ्राय लडिं जाबा गावनो गाव बेयाव ओंखारगोन जेरै सेलेक्ट खालामदो दा सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोङो टेक्निकेलाव एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंहा माखासे क्वालिफिकेसन गोरोबनांगौ बेखौनो नोंथांमोना नायै बेयाव जायफ्रा बेबादि डिप्ल'मा लानाय दङ थ' नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जायफ्रा टेक्निकेलाव आरो टेक्निकेलाव नोङो एप्लाइ खालामनो हायाबा नोङो नन टेक्निकेलाव एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो जोङो नन टेक्निकेलाव जोङो क्लिक खालामबावदो फिन खनसेबाव अब्लानो नन टेक्निकेलाव फैगोन दा नै फैबाय नन टेक्निकेलाव दा नन टेक्निकेलाव मा पस्ट दं बेयाव ओंखारखागोन लासैनो नेनांगोन बेयाव ओंखारबाय नै नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो जायखिजाया नोङो मोनसे सेलेक्ट खालामदो दा आं जास्ट नोंथांमोना एग्जाम्पल होनो मोनसेल' सेलेक्ट खालामगोन बाट नोंथांमोना गासैखौबो सेलेक्ट खालामनो हायो नोङो जेराव इन्टारेस्टेड बेयावनो सेलेक्ट खालामजोबनो हायो माल्टिपल पस्टआव नोङो एप्लाइ खालामनो हायो स' बे क्लियार जाबाय दानिया जोंहा नेक्स्टआव थांसै बेनो जाबाय DHS ग्रेड 3 आव नोंथांमोना एप्लाइ खालामबा येस होनांगोन नाथाय लडिं जाबाय थायो एसे सम लायो जेब्ला लडिंआ साक्सेस जागोन होमबासो नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव थांनो हायो दा साक्सेस जाबाय नै बेनिफ्राय जोंहा दानिया DHS ग्रेड 3 आव फैलायबाय बेनो जाबाय नोंथांमोना आरोबाव येस नो नोंथांमोना होनानै एखे प्रसेसआव थांनो हायो दा जों येस होबाय बेनिफ्राय जोंहा टेक्निकेल नन टेक्निकेल दङ दा आङो नन टेक्निकेलाव डाइरेक्ट बारबाय बेनिफ्राय बेयाव पस्टआ लासैनो ओंखारो जेरै ओंखारबाय LDA दङ स्टेन' दङ थ' नोंथांमोना बबेयाव होनो गोसो दङ बेयाव सेलेक्ट खालामदोलाय थ' बेबादि प्रसेसआव दानिया लडिं जालायबाय बेनिफ्राय दटसे नेनानै जोंहा माखासे दंबावो ग्रेड 3 लेभेलाव आयुष दङ आयुष डिपार्टमेन्ट दङ गासै मोनथामनि दङ
दा हेल्थ डिपार्टमेन्ट दङ बेनिफ्राय आयुष दङ बेनिफ्राय जोंहा DME बो दङ थ' नोंथांमोना मोनथामसो दङ मोनब्रैयानो जायो टटेल थ' बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ आरो बेखौ बुजिखाबाय दानो जोंहा नेक्स्टआव थांसैलाय दा जोंहा ओरैबायदि दङ अपसन ग्रेड 4 दङ जायफ्रा 8 पासल' 10 पासल' ग्रेड 4 आवबो एप्लाइ खालामनो हायो नाथाय माखासे डाटा थानांगौ जे नोङो माब्ला पास जादोंमोन बा नोङो मा पस्ट एप्लाइ खालामनो सानदों बेयाव सेलेक्ट खालामदोलाय दा जोङो ग्रेड 4 आव जोङो सेलेक्ट खालामबा जोंहा माखासे अपसन मोनगोन गोबां रोखोमनि भेकेन्सि दङ जेरै ग्रेड 4 दङ पियन दङ सकिदार दङ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ आं जेरै खालामदोंमोन नोंथांमोना बेबायदि खालामनांगौ आरो दा बेखायनो जों ग्रेड 4 आव जों सेलेक्ट खालामसै फैदो माबोरै खालामनांगौ दानिया जोङो ग्रेड 4 आव जों येस नो होदो जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामनो सानदों जायखिजाया नोंथांमोना येस होनाय लोगो लोगो जोंहा माखासे भेकेन्सि ओंखारबोयो आरो जों बेनिफ्रायनो सेलेक्ट खालामनो हायो दा जोङो ग्रेड 4 आव होनसै दा नै बेबादि सेलेक्ट खालामबाय नोङो कुकआव खालामगोन ना सकिदाराव खालामगोन ना नोंथांमोना फिल्ड वार्कार बा पियनाव खालामगोन जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनो हायो बाट नोङो मेक्सिमाम खालामनो हायो जेबो नङा नोंनि सायावसो बे बेसेबां सेलेक्ट खालामो दा हमना ला आं नोंथांमोननो जास्ट मोनसे एग्जाम्पल होदों नोंथांमोना नायलांबाय था आं ग्रेड 4 आव सेलेक्ट खालामबाय दा ग्रेड 4 आव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव आरोबाव खालामबावनो हायो स' नोंथांमोना बेयावनो खारबाय थानाय मोनदों बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालाम नायनो नों जेराव इन्टारेस्टेड दङ बेयावनो एप्लाइ खालामबानो जाबाय जेबो टेनसन लानांगौ गैया बाट नोंथांमोना एलिजिबल जानांगोन दा बेखायनो जोङो बेखौ आं जास्ट एग्जाम्पल होबाय बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन डिटेल्सआव जोङो थांनोसै बोरै पार्सेन्ट जोङो बहायनांगौ आरो जों बोरै फाइनाल साबमिट खालामनांगौ जों बेखौ नायनोसै दा बेयाव नोंथांमोना मोनसे नटिस खालाम नोङो ग्रेड 4 एप्लाइ खालामबा मा खालामनांगौ क्लास 8 पासनि डिटेल्सखौ होनांगौनो आरो जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामा अब्ला अनलि 10 पासनिफ्राय ग्रेजुवेटसिम होनो हायो जायखिजाया HS पाससिम होनो हायो आरो दा बेखायनो जायफ्रा 8 पासनिखौ एप्लाइ खालामगोन बेयाव नोंथाङा क्लास 8 पासखौ माब्ला पास जादोंमोन बेखौ होनांगौ इयार अफ पासिंआव बेनिफ्राय पार्सेन्टखौ होनांगौ बेनिफ्राय मार्क्स अफ 10 आरो लोगोसे मार्क्स अफ नोङो बेसेबां मोनदों बेखौ होनांगौ आरो दा जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामा बेखौ नांलाया अपसना फैखाया ओमफ्राय नोंथांमोना 10 पासनि डिटेल्सखौ होनांगौ सेम प्रसेसआवनो माब्ला पास जादोंमोन माब्ला नोंथांमोना पार्सेन्ट बेसेबां मोनदोंमोन बेखौनो सेम प्रसेसआव बहायनानै नोंथांमोना लास्टआव माखासे डिटेल्स मोनबावगोन दानिया जों बेखौ नायनोसै फैदो बेनो जाबाय डिप्ल'मा दा डिप्ल'माखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हायो दा डिप्ल'मायाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन नोङो मा कर्स लानाय 1 इयार लादोंना 6 मान्थ्स लादों बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दा नोंथांमोना 6 मान्थ्सल' लादोंबा डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन ओंखारखायो बेखौल' सेलेक्ट खालामनांगौ जेबो गोनांथि गैया 1 इयारनि थाखाय 6 मान्थानो सोलिगोन बेनिफ्राय नोंथांमोना मार्क्स अफ 10खौ जायखिजाया बहायनानै उनावहाय साबमिट खालामबानो जाबाय आरो थ' दानिया डेम'खौ नायदो नोंथांमोना बोरै फिल खालामनांगौ दा आं मार्क्स अफ 10खौ होबाय क्लास 8 पासनिखौ 300 होबाय बेनिफ्राय टटेल थायो 600 नालाय बेनिफ्राय पार्सेन्टआ 60 जाबाय बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ दानिया जोंहा केलेन्डाराव थुदो बेयाव जोङो डाइरेक्ट जों टाइप खालामनो हायो दा हमना ला आं जास्ट एग्जाम्पल होदों नोंथांमोना गोसोबादि होनाङा जाहाथे डकुमेन्ट्सआव नायना होयो आं बेखौ खावलायदों बेयाव आं गोसोबादि होबाय दा हमना ला आं एग्जाम्पल होबाय 01/01/2005 जायखिजाया आं होनोसै थ' बेनिफ्राय नेम अफ कलेजखौ बा इउनिभार्सिटिखौ नोंथांमोना होनो हासिगोन आरो दा बेयाव जायखिजाया स्कुल नामखौ होनोसै थ' नोंथांमोनाबो होनानै लादो दानिया जोंहा स्ट्रिमखौ सेलेक्ट खालामनांगौ नालाय HS आव ग्रेजुवेटआव दा जोङो HS नि बक्सआव थुनानै जों आर्ट्स ना साइन्स ना कमार्स होदो बेनिफ्राय जोङो ग्रेजुवेटआवबो सेम प्रसेसआव होदो बेखौ जों सेलेक्ट खालामबाय दानिया जोङो डिप्ल'मा दा डिप्ल'माया ओरैबायदि जायफ्रा 6 मान्थ्स लादों डिप्ल'मा नोंथांमोना बे DCA खौ होदो बेयावनो क्लिक खालामदो बेनिफ्राय सार्टिफिकेट दङना गैया सोंदों बेखौ येस होनदो जायफ्रा दङ गैयाबा नाङा थ' गैयाबाबो एप्लाइ जायो बबेबा पस्टआव नोंथांमोना जास्ट एप्लाइखौ खालामना दोननो हायो उनावहाय जि पस्टआव इलिजिबल जागोन बेयावनो नोङो साख्रिखौ मोननाय जागोन आरो दा बिदिब्ला जोङो कम्पिउटार सार्टिफिकेट दङ होनोसै बेनिफ्राय गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जिंगासिनो गैया दा जेराव नांथारगौ कम्पिउटार बेयावल' हानाय नङा बाट नाङैबो दङ भेकेन्सि नोंथांमोना बेनि नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायदो डिसक्रिपसनाव दङ बेनिफ्राय दानिया जायफ्रा सिगांनि भिडिअ नायखादोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय स' दानिया जोंहा फट' फैबाय फट'आ मेक्सिमाम 50 KB बेनिफ्राय हाइटआ 250 निफ्राय 320 नि गेजेराव थानांगौनो बेनिफ्राय वेटआ जाबाय 150 निफ्राय 220 नि गेजेराव थानांगौ आरो मेक्सिमाम KB साइजआ 50 KB आरो सिगनेचारा नोंथांमोना 30 KB सिम आपल'ड खालामनानै दानिया जोंहा लास्टआव पासवर्ड थायो पासवर्डआ नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय थादो बेबायदि होनानै फाइनाल साबमिट खालामनांगौ आरो फाइनाल साबमिट खालामबा इडिट खालामनो हाया बेखायनो फाइनाल साबमिट खालामनाय सिगां प्रपारलि गासैखौबो चेक खालाम गासैबो अके जाबासो नोंथांमोना फाइनाल साबमिट खालाम आरो जेब्ला नोंथांमोना एडमिट मोनगोन अब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन आरो एग्जामा खनसेल' जागोन बे खनसे एग्जामावनो गोबां एग्जाम पस्टनि थागोन जेरै हमना ला ग्रेड 4 थागोन ग्रेड 3 थागोन टेक्निकेल नन टेक्निकेल एग्जामा कमन एग्जाम जागोन खनसेल' जागोन दा बेखायनो मोजां नोंथांमोना सानै हयै पासवर्डखौ होनानै जाहाथे फाइनाल साबमिट खालामो आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै मोजां होनो हायो
आरो जेब्ला एडमिट फैगोन आं नोंथांमोननो भिडिअ गागोन बेखायनो दानिया भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन